नायलांदो भिडिअखौ। देबोरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय मावफारियाफ्रा, UPPL नि मावफारियाफ्रा माने न' न' थांनानै इ रिक्सा रानना होदों गरिबफोरनो, मावनानै जानायनि राहा लामा जगायना होदों। मानाव गेदेद लरेन इस्लारिनि नेतृत्व सरखारनि गेजेरजों बे गासैबो खामानिया सम्भब जादों। आरो जाय जायफ्रा खस्थ' खालामनानै थादोंमोन, रिक्सा जिग' जिग' सालायनानै जादोंमोन, बिसोरनो मैयानि टाइमाव बिना मुल्यआ रिक्सा रानना होनाय जादों। मावनानै जानायनि टाइमाव बहुद उपलब्धि खालामना होदों। मथा मथि आगोलाव आं खुसेर फेरेदग्रा मेसिननि सोमोन्दैबो बुंदोंमोन, खुसेर फेरेदग्रा मेसिनबो रानना होदोंमोन बै टाइमाव। आरो ना दानग्राफोरनो साइकेल आरो बरफनि बाक्सु रानना होदोंमोन। दानि टाइमाव आरो इ रिक्सा सालायग्राफोरनो इ रिक्सा रानना होनायखौ नुनो मोन्दों। आरो खुब मोजां बाख्नायथाव हाबा, मोजां खामानि मावदों, थिगैनो दं। बेबायदि गरिब गुन्द्राखौ सहाय होबाय थायोबा निस्सय बे सरकारजों गरिब गुन्द्राया निस्सय थाथारगोन होननानै आं फोथायनाय दं। आरो नायलांबाय था, आं फट'खौ लगायना होगोन इ रिक्सा रानना होनायनिखौ। Thank you, एसेनोसै।